हेलो लोगोफोर आंनि गोदान इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। फैदो बिदिब्ला नायलांदोनि। Tahun fai kerabe nale. Fokus rabai. Kasih ji gedor kawa pare. Jaga terak tu. Di mana semua mana boleh nenga. Oh, geran nunjuk kaye. Jaga nang mumbai. Tu ini sekarang nang mumbai ni berapa? Habis sejubai. Sunane ready kamera kabai sapane. Dayo जोगोनारजों संसै. नैबे जोगोनार sunane ready kamera kabai kuwe. Oमफ्राय मस्ला मस्लि देना लाबाय. माबा साम' गासिबो देनानै ready खालामना लाखाबाय. बानलु सामब्राम हाइजें देनाय जिरा देनाय हालदै गुन्दै संख्रि मस्ला साराय दुंबायना होबाय सामब्राम गोजा हरबाय बानलु सामब्राम देनाय हरबाय जीरा साम'खौ हरनोसै ओंख्रिया मोनबाय दा मस्ला होबाय मोननाय जाबाय एसे दसे उनाव